खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी बे समाव मख'नांगोन दि रायजो नाङैनो बे समाव एसआरखौ लानानै गोबां दुंहाव थासारिजों लोगोसे गोबां गुलाय गुजाय जानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो जोंनि बिटिसि ओनसोलावबो गोबां बे एसआरखौ लानानै गुलाय गुजाय जागासिनो दं एबा गुलाय गुजाय खौराङा सोराङाव फैगासिनो दं। बेखौ लानानै दिनै गिबि खेबनि थाखाय फिनजाथाय होनानै बाथ्रा बुंदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों दि रायजो सरकार एबा रायजोआव आसाम रायजोआव एसआरखौ लानानै गोबां गुलाय गुजाय जादोंब्लाबो नाथाय जोंनि बिटिसि ओनसोलाव बे एसआरआ गुलाय गुजाय जानांगौनि जेबो गैया होननानै फोरमायदों। लोगोसे बिथाङा मख'बावदों दि मोनबा जिल्लानि जिल्ला बेंगिरि बिथांमोनखौ लानानै दिनै एसआरआव नुजानाय गुलाय गुजायखौ लानानै सावरायगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायबावदों दि थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालारनि गेजेराव जा बर' हारिनि गेजेराव बिटिसि गोरोबथा जायो बे बिटिसि गोरोबथानि सिगाङाव थानाय गासैबो रायजो राजाफ्रा बेयाव जेबो गुलाय गुजाय जाया एबा जेबो जेंना गैया होननानै बे समाव बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय बे समावनो मख'जाथावदि जुदि आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा जेरैबायदि रायजो सरकाराव गोबां आयेननि बेरेखायै दखल खालामनानै थानाय हाफोरखौ इभेक्सन खालामदों, लोगोसे गोबां बेफोरबायदि एसआरजों लोगोसे गोबां सुबुंफोरखौ बे समाव बांलादेशनिफ्राय फैनाय सुबुंफोरखौ बे समाव सिनायथि होनो थाखाय बेफोरबायदि गोबां एसआरआव खामानि मावनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय बे समाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा जेबो साननांगौ गैया एबा बिटिसि ओनसोलाव बेयाव जेबो जाया होननानै फोरमायदों। मानो होनना बुङोब्ला थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालारनि सिगाङाव जाय बिथांमोना थादों बिथांमोना जोंनि ओनसोलनि थागिबि होननानै बाथ्रा बुंदों। नाथाय बे समाव आरोबाव साननो गोनां बाथ्रा दि हाग्रामा महिलारि बिथाङा जाबायदि इभेक्सन खालामनाय जाया, लोगोसे 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालारनि खालारखौ लानानै जाबायदि थांखि खालामदों, नाथाय बेफोरखौ इयुन जेनेरेसना भुगिनो गोनां जागोन नामा बेखौ लानानैबो गोबां जोंनि बर' हारिनि मेलेमजिबि बिथांमोना सावरायखुमानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला एसआरनि जा गुलाय गुजाय बे गुलाय गुजायखौ लानानै जिल्ला बेंगिरि बिथांमोनजों सावरायनायजों लोगोसे मा बाथ्रा बुंखो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंदोना लादिनि। নাম কৰ্তন যে হৈছে বহুত অভিযোগ উত্থাপন হৈছে যে মিছা এইটো আজি আমাৰ চিএম ছাৰে আমাৰ জয়ন্ত মল্ল ডাঙৰীয়া আৰু আমাৰ দুইজনক দায়িত্ব দিছে যে আজিৰ ভিতৰত আমি 5টা জিলাৰ ডিচি সকলক লৈ পেলাই আমি আলোচনা কৰিব আৰু এই সমস্যাটো নিশ্চয় আজিৰ ভিতৰত সমাধান হৈ যাব। এইটো ডাঙৰ বিটিচিৰ কাৰণে ডাঙৰ সমস্যা নহয়। চিএম ছাৰে অলৰেডি আমাক জনাইছে যে সেইটো ঠিক কৰি লওঁ বুলি। তো আজি আমি আবেলি 5টা 6টা বজাত ডিচি সকলৰ লগত আমি মিটিং কৰিম আৰু ঠিক কৰি দিম। বিটিচিটো বেলেগ, অসমৰ ক্ষেত্ৰত কি হৈ আছে হোৱা নাই এইটো মই নাজানো, কিন্তু বিটিচিটো 2003 চনৰ 10 ফেব্ৰুৱাৰীত যিটো চুক্তি হ'ল সেইটো আমি সেইমতে আমি কাম কৰি যাম। ঠিক আছে।